उग्रपन्थी उग्रपन्थीनिख्रुइबो बांसिन गाज्रिसिन उग्रपन्थी सोदोबखौ बिधान सभानिफ्राय बोखारफिननाया बेसेबां गोनांमोन रन्जन दैमारी बिथांखौ मा फिन आसामनि जि सेन्ट्रेल जेल गुवाहाटीयाव थानाय जि सेन्ट्रेल जेल बेसिम लांफिननांगौ खुलुमबाय लोगोफोर नलेज मिडिया एन्ड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बिश्वजित दैमारीया मा बाथ्रा बुंदोंमोन उग्रपन्थी एबा उग्रपन्थीनिख्रुइबो बांसिन गाज्रिसिन लोगोसे रन्जन दैमारी बिथांखौ फिन जेलाव लांफिननांगोन ना नाङा नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय उग्रपन्थी उग्रबादी उग्रबाद मिलिटेन्ट मिलिटेन्सि इन्सार्जेन्सि टेररिस्ट टेररिज्म रेडिकेलिज्म रेडिकेल जेरै इस्लामिक रेडिकेल नोंथांमोना बेफोर सोदोबफोरखौ खोनाखादो सानफ्रोमबो मिथिखागो बेनिखायनो आं नोंथांमोना बेनि जेबो डिटेल्स बुङा बा बुंनो गोनांथिबो गैया नोंथांमोना गासैबो रोंखा-राखा आंनि जाय भिउआर बिथांमोना जोबोर टेलेन्ट सुबुं गोजा आं मिथिगो बिथांमोननि कमेन्ट्सनिफ्राय स' बिथांमोननो बुजायनांगौ जेबो गैया जास्ट आं मोनसे कारनाव लानानै फैनाय जाहैदो नोंथांमोना एसे धैर्य हमनानै खोनासंबानो जाबाय बेफोरबायदि माखासे सोदोबफोरा 18 जौथाइनिफ्राय फ्राय सोलिबोदों नङा होमबा जोंनि इन्डियायावबो बे सोदोबखौ इंराजफोरानो गिबि बाहायजेनदोंमोन नाथाय दुखुनांथावदि दिनैसिम भेट' पावार थानाय हादरफोरा बा इउर'पियान आमेरिकान हादरफोरा लोगोसे इउनाइटेड नेशंस अर्गेनाइजेशनाबो बेनि रियेल डेफिनेशनखौ होनो हायाखै एक्सट्रिमिज्म माने मा एक्सट्रिमिस्टआ मा सोरखौ बुङो उग्रबादिया मा उग्रबादा मा आतंकबादिया मा टेररिस्टआ मा टेररिज्मआ मा मिलिटेन्टआ मा मिलिटेन्सिया मा इन्सार्जेन्सिया मा बेनि रियेल डेफिनेशन गैया नोंथांमोना माखासे आलाय-सिलाय डेफिनेशन मोनगोन दिनैसिम बेनि सायाव माखासे PhD स्कलारफोरा माखासे थेसिसबो लिरलांबाय नाथाय दिनैसिम फाइनाल डेफिनेशन गैया बेफोरनि दिनैसिम नोंथांमोना एक्सट्रिमिज्म टेररिज्म बा मिलिटेन्सि टेररिस्ट बेफोरनि गेजेराव मा डिफारेन्स दङ ना जुदि नोंथांमोना सोङो सासेबो सुबुङा बेनि डिफारेन्सखौ रियेलै होनो हानाय नङा मानो होनो हानाय नङा नोंथांमोननो मोननैसो एग्जाम्पल होबानो नोंथांमोना बुजिना मोनगोन जोङो उग्रपन्थी सोदोबखौ उन्दैनिफ्रायनो खोनाबोदों आरो उग्रपन्थी माने जों मा बुजिना लाबोदों जाय हाथियार लायो मानसि गावथारो हाथियार लानानै बिग्रायो जों बिखौसो बुजिना लादो नाथाय नोंथांमोना जुदि बिनि इसिङाव हिस्ट्रियाव जारिमिनाव थाङोबा नुगोन उग्रपन्थी माने हाथियार लानायजों लोब्बा गैया हाथियार लायैबो जानो हागौ उग्रपन्थीया हाथियार लानायबो जानो हागौ उग्रपन्थी सोदोबखौनो बुं एक्सट्रिमिज्म सोदोबखौनो बुं बेफोराव माखासे वार्ड लोगो नांनानै बानायनाय थांदों आसलते स' उग्र माने मा पन्थी माने मा एक्सट्रिम माने मा मिजम माने मा इजम नङा होमबा इजम सोदोबा मा बुजायो स' एक्सट्रिमिस्ट एक्सट्रिम नङा होमबा बेबायदि माखासे सोदोब दं टेररिस्ट जेरै टेरर नङा होमबा टेरर जाय सृष्टि खालामो टेररिज्म आतंकबादी माने गिलु बालु गिथाव बाथाव जाय सृष्टि खालामो नङा होमबा बेबायदि माखासे नोंथांमोना मोनगोन नाथाय रियेल डेफिनेशन जेबो मोननाय नङा नोंथांमोना माब्लाबा जों नुनो मोनो मिलिटेन्ट सोदोबखौ टेररिस्टजों रुजुनो नागिरो एबा मिलिटेन्सिखौ टेररिज्मजों रुजुनो नागिरो नाथाय आं सानो बे गोरोन्थि जुदि मिलिटेन्टखौ टेररिस्ट होनना बुङोबा NDF BLT बेफोर गासैबो टेररिस्ट जाजोबगोन नङा होमबा नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगो जाय मोनथायनि थाखाय दावहा नाङो जों बेखौ टेररिस्ट होननानै बुंजाया आंनि बादिबा बे जाबाय पार्सनेल थिंकिं जाय मोनथायनि थाखाय दावहा नाङो हाथियार लानाय जानो हागौ लाइबो जानो हागौ जे बिथांमोना मा जानो हाया टेररिस्ट जानो हाया मिलिटेन्ट जानो हागौ उग्रपन्थी जानो हागौ नङा होमबा स' बेबायदि जेरै आल कायदाखौ जोङो टेररिस्ट होनना बुंजागोन NDF आल्फा बेफोरखौ जों जुदि टेररिस्ट होनना बुङोबा आं सानो गोरोन्थि जायो स' माबा मोनसे डिफारेन्स थानांगौ नाथाय आंनियाव बे पावारा गैया जे बिनि डिफारेन्सखौ फोरमायनो हानाय इउनाइटेड नेशंस अर्गेनाइजेशना जायखौ फोरमायनानै होनो हायाखै बेखौ आं फोरमायनो सोर आंनि बाथ्रायालाय बहा रजन नङा होमबा बेनि रियेल डेफिनेशनखौ नायगिरनो थांबा नोंथांमोना मा मोनगोन नाय भगत सिंहखौ इंराज सरकारा उग्रपन्थी होनना बुंदोंमोन उग्रबादी होनना बुंदोंमोन जोंनि आसामनि उदांस्रि दावहारु मनिराम देवानखौबो उग्रपन्थी होननानै बुंदोंमोन नेताजी सुभाष चन्द्र बस जाय बिथाङा इंराज सरकारजों दावहा नांनानै इंराजफोरजों दावहा नांनानै ब्रिटिशफोरजों दावहा नांनानै आन्डामान निकबर आइलेण्ड्सखौ सेनानै लादोंमोन आरो बेयाव उदांस्रि जानायनि सिगांनो उदां भारतनि गिबि फ्लेग फिरफिलाखौ उरायहोदोंमोन बिथाङा नेताजी सुभाष चन्द्र बस
नाथाय बेखौथ' उग्रपन्थीसो बुङोमोन। नाथाय बिथांमोना जोंनि थाखाय मा फ्रिडम फाइटार मनिराम देवानखौनो बुं, भगत सिंखौनो बुं, नेताजी सुभाष चन्द्र बसखौनो बुं, खुदिराम बसखौनो बुं, आरो जाय जिमान होनदों मंगल पान्डेखौनो बुं, मंगल पान्डेखौबोथ' उग्रपन्थीसो होन्दोंमोन नङा होमबा। स' बिथांमोना जोंनि थाखाय मा फ्रिडम फाइटार। स' सोरनिबा थाखाय फ्रिडम फाइटार, सोरनिबा थाखाय मा टेररिस्ट, उग्रपन्थी, उग्रबादि, आतंकबादि नङा होमबा। असामा बिन लादेनखौ पारवेज मुशारफआ पाकिस्ताननि मोनसे समनि हादरगिरि माने आर्मि जेनेरेलनिफ्राय बिथाङा नवाज शरीफखौ होख्लायनानै प्रेसिडेन्ट जादोंमोन नङा होमबा। आरो 1999 मायथाइयाव बिनि थाखायनो मा जादोंमोन कारगिल वारा जादोंमोन। नोंथांमोना बेखौ मिथिखागौ। बै पारवेज मुशारफआ असामा बिन लादेनखौ मा होनना बुंदोंमोन माने फ्रिडम फाइटार, जोहोलाव होनना बुंदोंमोन, जोंनि थाखाय जोहोलाव बिदि बुंदोंमोन, पाकिस्ताननि थाखाय जोहोलाव बिदि बुंदोंमोन। नाथाय आमेरिकाया मा बुङो बेखौ टेररिस्ट, बा बाखि बुहुमनि सुबुंफोरा मा होनना बुङो असामा बिन लादेनखौ टेररिस्ट। नोंथांमोना मिथिगौ तालिबाना आफगानिस्तानखौ सेनो नागिरदों, खावसे सेबायानो, सितासे बहाबाखिनिखौ सेबायानो। बै तालिबानखौ सोरबा बुङो टेररिस्ट, सोरबा बुङो माने फ्रिडम फाइटार। इउनाइटेड नेशन अर्गेनाइजेशननि जाय भेट' पावार थानाय हादरफोर बिथांमोना मानो बेखौ डिफाइन खालामनो नागिरा बिनि कारनखौ आं नोंथांमोननो बुंनि। बिनि जाहोना जाहैबाय जुदि टेररिज्मखौ फाइनालि जुदि डिफाइन खालामनानै होयोबा मा जागोन, हाथियारनि बाजारा बन्द जागोन। जेब्लासिम टेररिज्म थाया अब्ला आमेरिका, रासिया, चाइनाया हाथियारखौ सोरनो फानगोन? टेररिज्म थाबासो हाथियारखौ फाननो हागोन। स' हाथियारनि बाजारखौ नायनानै बिसोरो दिनैसिम डिफाइन खालामाखै। इउनाइटेड नेशन अर्गेनाइजेशन सोरनि आन्दाराव सोलियो? USA, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका। स' बेबायदि 2001 मायथाइयाव जेब्ला असामा बिन लादेना वर्ल्ड ट्रेड सेन्टारखौ, टुवाइन टावारखौ जेब्ला माने आत्मघाती एटाक खालामबाय, बै समनिफ्रायसो टेररिज्मआ मा, टेररिस्टआ मा मोदोमोनांदों। मोनसे समाव इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेशनाव भारतआ काश्मीरनि टेररिज्मनि बाथ्रा बुंबा मा बुङोमोन? इउर'पियान हादरफोरा आरो माखासे पावारफुल कान्ट्रिफोरा, जौगानाय हादरफोरा बुङोमोन ल' एन्ड अर्डार प्रब्लेम बा ल' एन्ड अर्डार डिसअर्डार बिदि बुङोमोन। नाथाय बिथांमोना दिनै मिथिबाय व्हाट इज टेररिज्म। टेररिज्मआ मा बुस्थु? आसलते जाय हिउमेनिटिनि हेंथा खामानि मावो, इनहिउमेन, बे जाहैबाय मा टेररिज्म। नाथाय मिलिटेन्टआ मा? जाय मोनथायनि थाखाय दावहा नाङो। जों जुदि बिएलटिखौ जुदि बुङोबा टेररिस्ट जोबोर गिदिर भुल जागोन। दिनै मोनथायखौ जायखौ बिदोंमोन बिखौ मोननाय उनाव बिथांमोना हाथियारखौ होजोब्बाय, स्रि थाबाय। टेररिज्मआवथ' सारेन्डारनि बाथ्रायानो गैया, नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगौ। स' बिस्वजित दैमारि बिथाङा जा बाथ्रा बुंदोंमोन उग्रपन्थीनिख्रुइबो बांसिन, बा उग्रपन्थी आरो एमएलएनि गेजेराव मा माने डिफारेन्स थाबावनो बिदिब्ला होनना बुंदोंमोन। नोंगो बे सोदोबा बिधान सभायाव गनायथावना नङा। बेफोरबायदि सोदोबखौ बिधान सभायाव बाहायनायखौ आंबो गनाया, बाहायनाय सोदोब नङा बियो। नाथाय जाय सुबुंफोरखौ जों पाब्लिकआ भट होनानै देरहानानै हगारहरदों बिथांमोनखौ जों पाब्लिकनि बाथ्रा बुंनो थाखाय इलेक्सनाव देरहानानै बिथांमोनखौ बिधान सभायाव जों हगारहरदो बा पार्लियामेन्टआव हगारहरदो। बिथांमोना जुदि बिधान सभायाव थांनानै, पार्लियामेन्टआव थांनानै अदरकार जुदि माखासे बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनानै मोनसेबो बिलखौ पासबो जानो होआ, मोनसेबो खामानिखौ आवगायनो होआ, बिदिनो जुदि सानसे टाइमखौ नस्थ' खालामबा बेसेबां खहा जायो नोंथांमोनाथ' मिथिखागौ। हाजार नङा, लाख नङा, करर करर खहा जायो। आरो बिथांमोना सोरनि थाखाय बेबायदि दान्थे बिदान्थे खालामनो सुबिदा मोनदों? सोरनि रांजों? पाब्लिकनि टेक्सखौ खांनानै जाय रांजों बिथांमोना बेवहाय माने लेक्सार मारिबाय थानो हादो। आरो घन्टासेयावनो कौटियाव खरसा जायो बेवहाय बिधान सभा पार्लियामेन्टफोराव। बेबायदि खरसा जाहोनानै, बेबायदि खरसा जानानै नाथाय मोनसेबो खामानियानो जुदि बिधान सभायाव आवगायाबा बिथांमोनाथ' पाब्लिकनि खहा खालामनाय जादों। स्पिकार बिथाङा जाय वार्डखौ बाहायदोंमोन बे वार्डखौ दिखांना लाफिननायखौ आङो जोबोर मोजां जादों होननानै सानो। आरो बेखौनो जुदि दिखांना लायामोनबा बेखौनो बाहाना बानायनानै मा खालामगौमोन? उल्था हानजानि एमएलए बिथांमोना बिधान सभायाव खामानिखौनो आवगायहोनाय नङामोन। जायनि जाहोनाव आरोबाव पाब्लिकआसो खहा जाबावगौमोन। बिथांमोननिथ' जेबो खहा जाया, नाथाय पाब्लिकआल' खहा जायो। नोंगो जों नुनायाव स्पिकारखौ गोरोन्थि बायदि नुदों, नाथाय बांसिन गोरोन्थिया बै एमएलए बिथांमोननि। बिथांमोना बेबायदि टाइम पास खालामनो थाखाय बेयाव देरहाना थाङाखै। आसलते पाब्लिकनि बाथ्रा बुंनोसो थांदों। माबा मोनसे सावरायदों, मोजां रोखोमै सावराय, जुक्ति तर्क हो, नाथाय बेबायदि दावराव दावसि टाइम पास, अनलि टाइम पास, बै टाइम पासखौ खालामनाया जेबो गनायथाव नङा होननानै आं सानो। बिथाङा उग्रपन्थी सोदोबखौ
बाहायनाया गोरोन्थि जादोंबाबो एमएलए बिथांमोना जाबादि बेबहार खालामदो बेयो माने जों रायजो राजानि थाखाय जेबो लाबजनक जायाखै खहासो जादों होननानै आं सानो। दानिया गुबुन मोनसे टपिकसो फैदों नोंथांमोननाय रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै काहिलिपारानि 10थि एपिबिएन केम्पआव मोनसे स्पेसियेल जेल बानायनानै दोनहैदों। बे बाथ्राखौ नोंथांमोना मालांखानिफ्रायनो खोनाबोदों नुबायदों मिथिबायदों। दा बाथ्राया जाहैबाय बिथांखौ फिन जेलाव लांफिननांगोन ना नाङा। सासे सुबुंखौ जेलनिफ्राय बरननानै बहाबा स्पेसियेल जेल बादि बानायनानै दोनफैदों होनना बुंदों। आसलते बियो जेल नङा आंनि बादिबा। बियो जेल नंगौना नङा आंथ' मिथिया। 10th 10थि एपिबिएन केम्पआ जेल नंगौना नङा आं मिथिया, स्पेसियेल जेल नंगौना नङा आं मिथिया। बिथांखौ फिन जेलाव लांफिननांगो ना नाङा बेसो जोबोर गिदिर कुइसन जों बर' सुबुंफोरनि थाखाय। आरो मोनसे बाथ्राबाव बिटिआरआवनो बिथांखौ रन्जन दैमारि बिथांखौ बबेबा मोनसे डिस्ट्रिक्ट नामखौ आं बुंला, नोंथांमोना मिथिखागोन, ओंखायनो बबेबा सोदोबखौ आं बाहायदो नोंथांमोना मिथिखागोन नङा होमबा। बबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव स्पेसियेल जेल बादि न' बानायनानै बेयावनो दोननांगो आरो बिनिफ्रायनो गासैबो केसनि खामानिखौ बिथाङा जेन मावनो हायो बेबायदि बुंदों। नोंथांमोनाथ' मिथिजोबगोन। आरो बेखौनो माखासे जोङो प्रतिबादबो खालामबोदों जोंनि सुबुंफोरा नङा होमबा। मा जाहोननि थाखाय जेलनिफ्राय दिहुनदों, न'नि सुबुंफोरखौ आन्दाव दोननानै मानो बेबायदि खालामदों, मानो मिथिदिया। स' बेबायदि आरो अनजल दैमारि बिथाङाथ' होनदों फिन जेलावनो दोनफिनगोन बेबायदि, बा न'खरनि सुबुंफोरनो फोरमायनायमोनबा जों बेयाव माने कपारेट खालामगौमोन बेबायदि नङा होमबा। बेबायदि बाथ्राफोरा भाइरेल जाबायदों। नाथाय बाथ्राया जाहैबाय मा, बिथांखौ जेलनिफ्राय सिरि बहनदो। आसलते जेलनिफ्राय बहनबाय नामा बिथांखौ, बे मोनसे जोबोर माने मोनसे साननो गोनां बिसय। आरो बिथांखौ जेलनिफ्राय बरनबाय नामा आरो फिन गुवाहाटीनिफ्राय आरो बिटिआरआव लाबोनायनि बाथ्रा होनदों बिथांखौ नङा होमबा। बिटिआरनि मोनसे डिस्ट्रिक्टआव लाबोनायनि बाथ्रा होनदों। डेट मिन्स बिथांखौ जेलनिफ्राय बरनबाय नामा। बेखौ फर्मेलि सरकारा फोसावनो हायाखै नामा, फोसावनो हायैनि जाहोना मा। जोंनि आसामाव बर' सुबुंनि पपुलेसना बेसेबां आरो अना बर' सुबुंनि पपुलेसना बेसेबां, सरकारा खम सुबुं सानखोनि बाथ्राखौल' साननोथ' हाया। बाखि सुबुंफोराबोथ' कमप्लेन होनो हागौ, बिथांमोनाबोथ' धरना खालामनो हागौ। स' जानो हागौ बेफोरखौ माखासे सानदोंबो खोमा, बेफोर बाथ्राखौ माखासेखौ गिनानै जानो हागौ बेबायदि माने सिरि बरनदो, ओरैबोथ' जानो हागौ। जानो हागौ बै माखासे जेंनाखौ नाहरनानै सरकारा बेबायदि मावदों। आं बुंनाया कारेक्ट नङाबो जानो हागौ, गोरोन्थिबो जानो हागौ, आं सानदोंसो। दा नोंथांमोनखौ आं सोंगोन, बिथांखौ फिन जेलाव दोनफिननांगौ ना बै 10th एपिबिएन केम्पआवनो दोननांगौ ना बिटिआरआव, चिराङाव, क'क्राझाराव, उदालगुरियाव बबेबा मोनसे डिस्ट्रिक्टआव लाबोनानै दोनफैनांगौ, नोंथांमोना मा सानो। फिन जेलाव लांफिननाया जानो कारेक्ट। जेलनिफ्राय बरनखानाय मानसिखौ फिन जेलाव मानो लांफिननो नङा होमबा। ना जेलनिफ्राय माबा गुबुन कारनावसो लाबोथ'दों फिन जेलाव लांफिनगोन नामा। आंथ' सानो फिन जेलाव लांफिना खोमा। नोंथांमोना जास्ट खालामनानै नायदो फिन जेलाव लांफिननांगोन ना नाङा। आंनि मतामतखौबो नोंथांमोना खोनासं। आंनि बादिबा फिन जेलाव लांफिना, जेलनिफ्राय बरनखानाय मानसिखौ जेलाव आरो मानो लांफिनबावनो। आंनि बादिबा बिटिआरआवनो थानानै बा बेबायदि केम्पआवनो थानानै, एपिबिएन केम्पआवनो थानानै बिथाङा गावनि गासै खामानिखौ मावजोबनांगोन होननानै आं सानो नङा होमबा। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै रन्जन दैमारि बिथांनि सायाव आं जा बाथ्रा बुंदो बेनि सायाव आंखौ मोजां एडभाइस होगोन। मानो होनबा आंनिया गोरोन्थिबो जानो हागौ। दिनै माखासे भिउआर बिथांमोना आंखौ रायगोन कमेन्ट सेक्सनाव। मानो होनोबा एसे माने कन्ट्रभार्सियेल बायदि साननानै लायो। नाथाय आङो हारिनि मोजांनि थाखायसो बाथ्रा बुंनो नाजायो। आंनि बुंनाया कारेक्ट नङाबो जानो हागौ। गोरोन्थिखौ नोंथांमोना सुद्रायना होबानो जाबाय। आं साननासो लादो नङा होमबा। जिहेथु जेलनिफ्राय बरनखाबाय, आं सानना लादो बरनखाबाय, नङाबो जानो हागौ। जुदि बरनखाबाय बिखौ जेलाव मानो लांफिननो। नांगौ जायोबा बर' सुबुंफोरानो बिथांखौ सिकिउरिटिनि थाखाय एसे माने नोजोर होबानो जाबाय ना नङा होमबा। बिटिआरआव लाबोनाय लोगो लोगो बेयाव जोबोर खाथियावनो फैनाय बायदि जाहैगोन बाथ्राया। अब्ला जोङो मोनफ्रोम माने सरकारनि खामानि दामानि मुभमेन्टखौ नोजोर होनोबो हागोन जों पाब्लिकआ नङा होमबा। लोगो हमनायावबो सुबिदा जागोन निस्सय। स' बे बेलाखौ साननासो होनदो। बेवहाय आंनि जेबो पार्सनेल एजेन्डा गैया नङा होमबा। नोंथांमोना साननानै नायदो। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै कमेन्ट्स लिरगोन। आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ, आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अलखौबो थुनो दाबाव। थेंक इउ, बाय बाय।